हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि बे जारा पागला क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायबाय। सम लानानै सम माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना सोंहरबाय थायो कमेन्टनि गेजेरजों। दा बै कमेन्टफोरखौ नुयोब्ला आङो माने थानो हाया, आं नोंथांमोननो रिप्लाय होथारनो लुगैयो। दा बिदिनो जादों दायो बे समाव डुरान्ड कापआ जाथारसिगोन नङा होमबा, क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 30आवनो जागोन। जोंहा जागोन मेट्सआ फार्स्टआव बड'लेण्ड एफसिजों आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों नङा होमबा। दा बे मोननैनि खेलाखौ गोबाङानो नायनो गोसोआ बिराद दुंखांदों बयनाबो नायनो। खेलायाथ' हिट जानाया जाखागोनानो। नर्थ इस्टआबो बिराद मोनसे स्ट्रं टिम आरो बड'लेण्डआ जाहैबाय जोंनि बड'लेण्डनिनो मोनसे गोदानै दाजानाय टिम। दा बै खेलाखौ नुयोब्ला नङा होमबा जों गोसोआव एसेब्लाबो गोजोननाय मोनगोन, बा बै खेलाफोरखौ नायोब्ला जों मोनसे जोंनि गोसोआव मजा होननाय मोनसे बुस्थुखौ जोङो मोननो हागोन। ओंखायनो जोङो नायनो बिराद ख्लाब जादों बयबो। ओमफ्राय दायो जाथारनोसै नालाय, ओमफ्राय टिकेटखौ माबोरै मोनगोन माबोरै मोना नङा होमबा, बेखौ जोङो कनफिउस जागासिनो दङ। बिदिनो नोंथांमोना कनफिउस जादों जानांगौ, ओंखायनो नोंथांमोना सोंहरबाय दङ भिडिअ'आव। बिराद मानसिफ्रानो सोंहरगासिनो माने खालि टिकेटखौ माब्ला मोनगोन बबाव मोनगोन बिदिल' आरो। ओंखायनो आंबो थानो हायासै, नोंथांमोननि सोंनाय लेखा आं फिननाय होनो दिनै ओंखारबोथारनांबाय। ओरैनो थांनाय बोसोरावथ' डुरान्ड कापनि टिकेटखौ अफलाइनावबो मोनदोंमोन आरो अनलाइनावबो मोनदोंमोन। खिन्थु एबार अफलाइनाव मोनगोन ना मोना आं बेखौ मिथिया, खिन्थु अनलाइनाव टिकेटखौ मोनखागोन। अनलाइनाव मोनोब्ला बबे एप्सआव मोननो हागौ? दा नोंथांमोना अनलाइन जुदि दाननो लुबैदोंब्ला नोंथांमोना बुक माइ श' बे एप्सखौ लाबानो जाबाय। बे बुक माइ श' एप्सआव गोबां नोङो सिनेमाफोर नायनो गोसोब्लाबो बेयावनो नोङो टिकेटखौ दाननो हायो, आरो खेलाफोर नायनो गोसोब्लाबो बबेयावबा नों बिनिफ्रायनो टिकेटखौ दाननानै लानो हायो। दा बुक माइ श'आव मथा मथि सप्तासेनि सिगां टिकेटखौ इसु खालायो आरो, खिन्थु बेबायदि टाइम गैया बा मास मोनसेनि सिगां बा सप्तासेनि सिगां बेबायदि इसु खालाया टिकेटखौ। सप्तासेनि जुदि खेलाया सप्तासेल'सैब्लासो बे एप्सआव टिकेट माखाखौ इसु खालायो। ओंखायनो दायो नोंथांमोना बे एप्सखौ इनस्टल खालामनानै दा बे एप्सआव थांनानै नायोब्लाबो नोंथांमोना नुथ'वाबो जानो हागौ। खिन्थु जेब्ला गेलेनायनि समा जानोसै नङा होमब्ला, साननै सानथामल'सै, अब्ला नोंथांमोना बेयाव टिकेटखौ लानो हाखागोन। दा बिदिब्ला नोंथांमोना बुक माइ श' बे एप्सखौ नोंथांमोना इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। आंबो इनस्टल खालामनानै लानाय दंखायो। बेनिफ्राय आं बिनि सिङाव थांनानै नायखांबाय। दायो माखासे जेनेबा कलकातायाव जानाय खेलाफोरनि टिकेटखौ होबायानो, खिन्थु आङो क'क्राझारनिखौ नुथ'वाखै। दा क'क्राझारनियाबो फैगोन। दा साननैसो उनाव नोंथांमोना बे एप्सआव थांनानै टिकेटखौ लाबानो जाबाय, आरो अफलाइनबो मोननो हागौ। अफलाइनावबो नोंथांमोना खबर लाबानो जाबाय। बेखिनियानोसै, गोजोन्थों।